गिबि गिबियावनो आं गासै रायजो राजानिसिम आरो दानगिरिनिसिम आं निमाहा बिनाय थाबाय आरो खुलुमनाय थाबाय। मानो होनबा दिनै जोङो मास मोनसेनि आवगायनिफ्राय जोङो लाहार फाहार खालामदोंमोन। दिनै जे लास्ट बैसाग, बे बैसागआव जों नाग्रिजुलि ओनसोल हिसाबै नाग्रिजुलियाव बर'फोर हिसाबै जोङो मोनसे 17थि रंजालि बैसागो फोरबो फालियो, बोसोरफ्रोमबो फालिबोयोमोन। बै लेखायै जोङो देग्लायबो 17थि रंजालि बैसागो फोरबोखौ जों फालिनो लाहार फाहार खालामदोंमोन। नाथाय बोथोरनि जे अखा, बै अखायाव जोंनि बे जिथु खाथरबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जों बोसोरफ्रोमबो खुंनाय जायोमोन आरो बेहायनो खुंबाय थायोमोन नाग्रिजुलि रंजालि बैसागो हिसाबै। बेयाव सेरजों थांनाय मोनसे दैसा दङ, अरंगा दैसा होननाय। बिनि दैया उसिफावनानै दिनै जोंनि जि फोथार बैसागोथिलि बेखौ दैया लोमसारजोब्बाय। बिनि थाखाय जोङो आरो अखायाबो गोबाङै हाबाय थानाय लेखायै जोङो दिनैनि जि हाबाफारि 17थि रंजालि बैसागो, बे नाग्रिजुलि आन्चलिक दखरा दुलाराय बर' फरायसा आरो नाग्रिजुलि आन्चलिक हारिमु आफादनि दैदेननायाव जों बानजाय आफाद महरै दिनै मासिगिरि हिसाबै जोङो खुंनायनि लाहार फाहार थि जाखाजोब्बायमोन। नाथाय बोथोरनि जे गेलेनाय, बे माइआ बोथोरजों रावबो हाया। बे लेखायै जोङो दिनैनि जि हाबाफारिखौ जोङो केन्सेल खालामबाय। केन्सेल खालामनानै जोङो बे बोथोरा फैबाय थानाय समाव बे साननैसोनि गेजेरावनो जों बोथोरखौ नायनानै फिन बे हाबाफारिखौ जों खुंफुंगोन होननानै जोंनि ओनसोलनि आरो दानगिरि, जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों आलासि महरैबो हांख्रायदोंमोन, महरगिरिफोरखौ हांख्रायदोंमोन। बिथांमोननिसिमबो आं निमाहा बिबाय। फिन जोङो बेखौ साननैसोनि उनाव बोथोरखौ नायनानै फिन खुंफुंगोन होननानै दिनै जोङो बानजाय आफाद आरो दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दखरा हारिमु आफाद, बेजों जयै सावरायनानै जोङो बिथांखि लादों। फैबाय थानाय समफ्राव जोङो बे बोथोरखौ नायनानै थाबैनो, बोथोरा जुदि थाबैनो हामोबा, बुस्राङोबा, सोरांहोयोबा, जोङो बे साननैसोआवनो बे हाबाफारिखौ खुंफुंफिनगोन होननानै जोङो जाय बिथांमोना अनसुंथाइ दान खालामदोंमोन, मदद हरदोंमोन, बिथांमोनखौबो खावलायदों बे हाबाफारिखौ जों खुंफुंगोन साननैसो उनाव होननानै दिनै जों बे